खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ थाइलेण्डनि नन्टाबुरीनि टेपसिरिन फरायसालियाव गिख्रंथाव गुलि गावनायाव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30 जोखोम। बिबानगिरिफ्रा मिथिहोयोदि नटाबुरीनि टेपसिरिन फरायसालियाव गुलि गावनायाव खमैबो सा 8 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया माबोरै जानो मोनखो आरो मानो बेबादि गुलि गावखो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 3 फोरोंगिरि, 5 फरायसाफोर। गुलि गावनायाव आरोबाव सा 30 सुबुंफोरा जोखोम जायो। बिसोरखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। जानो हागौ बयबो मिथियो एलन मास्कखौ, जाय बुहुमनिनो धोनिसिन सुबुं। नाथाय बे बाराव गोबां खौटि रां खहा जानांदों। मास्कआ स्पेस एक्स स्टक मार्केटआव लिस्टेड जानायनि सप्तासेनि उनावनो मोनसे जाफेरै राङारि खहा जानायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। एलन मास्कआ 1 आगस्तसिम मास्कनि सम्पथिया खमायनानै $690 बिलियन सिम जादों। एलन मास्कनि बेबादि खहा जानाया दानसेनि गेजेराव सासे सुबुंनि थाखाय जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थियारि खहा। मास्कनि सम्पथिया दिसेम्बर 2025 निफ्राय एसेबां खम जायाखैमोन आरो मास्कआ 12 जुनाव स्पेस एक्स स्टक मार्केटआव बाहागो लानायनि उनाव $1 ट्रिलियन सिम सम्पथि बुथुमनो हानाय बुहुमनि जारिमिनाव गिबिसिन धोनि सुबुं जानो हादोंमोन। नाथाय उननि दानाव कम्पानिनि शेयारनि बेसेना गोबां खमायदोंमोन। बे जाफेरै खहा जासेयावबो बियो दासिमबो बुहुमनि एबा मुलुगनि साफ्रोमबो धोनि सुबुंनिफ्राय जोबोद सिगांसिनाव दं। मन्त्रि बिस्वजित दैमारिया बगाजुलियाव जमा बान्दि हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारिखौ बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव गोबाव सम 48 बोसोर रायजो जाबोनाय थागिबि बर' सुबुंफोरनो शेड्युल्ड ट्राइब एन्ड आदार्स आरो फरेस्ट डिवेलर्स एक्ट 2006 नि गेजेरजों मैया हानि जमाबान्दि फोरमानलाइ राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिस्वजित दैमारिया। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव रायजो जाबोनाय गं 1000निबो बांसिन नखरफोरनो खम समनि गेजेरावनो जमा बन्दी फोरमानलाइखौ राननानै होनाय जादों। नेमखान्थि बादियै मैया गं 8 नखरफोरनो बे हानि फोरमानलाइखौ मन्त्रि बिस्वजित दैमारिया गिबियै राननानै होनाय जाबाय। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ गुवारै सावरायनाय जायो। गुबैयै पानि टेंकिनिफ्राय सोरगोफुरिसिम थांनाय 7 किल'मिटार लामाखौ पाक्कानि लुनाय, बगाजुलि बाल्टी दैमायाव बाथौगुरिनिफ्राय आमलाइगुरि, पानि टेंकिनिफ्राय नागापुरसिम थांनाय दैमानि सायाव दालां लुनायनि थाखाय गुवारै सावरायनायजों लोगोसेनो रायजोफोरनि दाबि बादियै मावनो थांखि लानाय जागोन होननानै आसा होयो। भारत-भुटान सिमा साखाथियाव रायजो जाबोनाय आरो हाग्रानि मैदेरजों उदखार खालामजानाय बायदि थासारिखौ होबथानो थाखाय राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो। मख'नाया गोनांदि बगाजुलि ओनसोलाव गोबाव सम रायजो जाबोनाय थागिबि बर'फोरनि बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ मावफुंनो नांगौनि थाखाय आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारि आरो गरेस्वर विधानसभा बियाबनि एमएलए बेक्टर कुमार दासनो बगाजुलियाव थानाय मोनब्रै लेन्ड राइट कमिटिया गोसोखांथि बिलाइ गथायो। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गुवाहाटीनि सनापुरनि राजा लामायाव गारि जाब्रबथायाव बिमा फिसाजोनि जिउ खहा। बेदर बायनानै स्कुटिजों बिमा फिसा न'फारसे फैफिननाय समाव सनापुरनि लालमाथिनि 27 नं हादोरारि राजा लामायाव गोबारै खारनाय बलेर' गारिया सौग्रावनायाव बिमा फिसाजोनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय आइजोनि मुङा निलासी इंती आरो फिसाजोनि मुङा आदिति राहां। सनापुर सामता फोथारावमोन आइजोनि न'आ। AS09J449 नम्बरनि बलेर' गारिया गोबारै फैनानै AS01GU8951 नम्बरनि स्कुटियाव सौग्रावनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। बे जाथायाव बिमा फिसा सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। बलेर' गारिया जराबादनिफ्राय जागिरद फारसे थांदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों।
चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दाउस्रि एबा देवस्रि गेलेग्रा फोथाराव बिटिसि सरकारनि लेन्ड पाट्टा राननाय हाबाफारि लादों। गासै 1110 मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव मैया फोरमान बादियै सा 16 मुलाम्फागिरिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गथायना होयो। हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी, एमएलए पानिराम ब्रह्म, चिरां जिल्ला बेंगिरि एमसिएलए काम्पा बरगयारी, एमसिएलए नन्दलाल मगर, डिएफअ कुन्जन बसुमतारी, बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोर आरो देवस्रि ओनसोलनि गोबां सरासनस्रा रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। रायजोआव फोसावनाय निजुत बाबु आरो निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरनो होनाय रांनि बिबांफोरा जादों: जौसिन गेजेर फरायसालिनि फरायसा एबा हायर सेकेन्डारियाव फरायफुबाय थानाय फरायसाफोरा मोननो हागोन 800 रां, ग्रेजुवेट फरायबाय थानाय फरायसाया मोननो हागोन 1200 रां, पोस्ट ग्रेजुवेट आरो बिएड फरायसाफोरा मोननो हागोन 2500 रां, आन्डार ग्रेजुवेट फरायसाया 1000 रां आरो पोस्ट ग्रेजुवेट फरायसाया 2000 रां मोनगोन। गिबि मन्थ्रिया बेफोर फोसावथायखौ होदों। DIET आव डिलेटनि मुं थिसननाय एबा सार्टनिफ्राय सेलेक्सन खालामनायाव बेले-बेजे नुजाथिदों। क'क्राझार डिटआव डिलेटनि मुं थिसननाय एबा सार्टनिफ्राय सेलेक्सन लिस्ट हरनायाव बेले-बेजे नुजाथिनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा DIETनि गोरायुंखौ लोगो हमो आरो सावरायलायनाय जायो। मिथिनो मोनोदि थांनाय समफोराव मोननै इउनिटआव राननानै खावसे बर' बिजोंनि फिसाफोरनि थाखाय आरो खावसेया असमिया बिजोंनि थाखाय, नाथाय देग्लाय बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय सा 12थाल' हरनाय जादों। सार्टनिफ्राय बे आयदाखौ लानानैनो क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै DIETनि गोरायुंनि गेजेरजों सार्टनि बिथोनगिरिनिसिम लाइजाम लिरहरनाय जायो आरो दाबि खालामनाय जायो बे जेंनाया सुस्रांजायागौमानि मुं थिसननायखौ बन्द' खालामनांगौ आरो दिनै बन्द' खालामनाय जायो। 19 कौटि रांजों आसामाला लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। तामुलपुर बिधानसभा बियाबनि ससिपुरनिफ्राय खैरानिसिम खमैबो 8 किल'मिटार आसामाला लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि फोसावदिंनायाव रायजो राजानो खोथा होनाय रादाय बादियै आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि रादाय बादियै ससिपुरनिफ्राय खैरानिसिम 19 कौटि रांनि आसामाला लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादोंखौ फोरमायदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। लोगोसे बिथांजों तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय ससिपुरनिफ्राय खैरानि आरो पाटकिजुलि थांनाय लामाखौ अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। गुवाहाटीनि पेन्सि बाजार ओनसोलाव सासे आइजोनि बेगनिफ्राय गंसे पिस्तल आरो गंसे मेगजिन बोखांनो हादों। दिसपुर पुलिसआ जाथायखौ लानानै 577/26 दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो आइजोखौ सोंनाय फिननायनि थाखाय पुलिस थानायाव लिंहरदों। मख'नो गोनांनि पेन्सि बाजाराव बेरायबाय थानाय समाव आइजोनि स्कुटि आरो बेगाव थानाय पिस्तल आरो मेगजिनफोरा सिकिउरिटि गार्ड आरो पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैदोंमोन। आइजोनि अजदनि बादिब्ला बियो बेग आरो स्कुटियाव बेबादि गुलि आरो मेगजिनफोरखौ दं एबा लाबोदों होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आरो बिथाङा बेबादि गावनि बेगाव दं होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आरो बेनि बागै मोजाङै मिथियामोन। बिनि फिसाय जितु कुमारा सोलोजों स्कुटियाव गुलि आरो मेगजिन सोनानै बेखौ खैफोदाव खोख्लैदों एबा खोख्लैनो नाजादों होनना सुलुङाव फोरमायदों। सुवालकुसि पुलिसआ सिग्रोमनानै 24 घन्टानि गेजेराव सासे मोसौ सिखावखौ हमनो हादों। हमजानाय मोसौ सिखावखौ हाजरनि कुपनिकुसि ओनसोलनि मिनहाज आली होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंबिलि समाव सुवालकुसिनि हालगावनि थागिरि माधव कलितानि न'निफ्राय गंसे बेसेन गोसा गारियाव सिखावफोरनि मोनसे हानजाया मोसौ खावदोंमोन। खावनायनि गासै नुथायखौ सीसीटीवी केमेरायाव सेबखांनाय नुदोंमोन। मख'नो गोनांनि मोसौ खावनायनि अजदखौ मोननाय लोगो लोगो सुवालकुसि पुलिसआ सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानै थाबैनो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि गोख्रै मावनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों।
फारसेथिं पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरि मिनहाज आलीखौ सोंथि खालामगासिनो दं आरो बे रेकेटआव सोरबा एबा गुबुन सुबुंफोरा लोब्बा दंना गैया बेखौबो नायबिजिरबावगासिनो दं। गसाइगावनि हारापुटायाव दिनैनिफ्राय बेखेवनाय जाबाय बायरिगुरि मोसौ मैसोनि बाजार। बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनो जेरै खोथा होदोंमोन बेबायदिनो मावफुंनानै होदों हाग्रामा सरकारा। सरकाराव फैबोला गोबाव बोसोर बन्द जानानै थानाय मोसौ बाजारफोरखौ खुलिना होगोन बुंनाय बायदिनो मोनसेनि उनाव मोनसे मोसौ बाजारफोरखौ टेन्डारनि गेजेरजों खुलिनानै होदों बिटिसि सरकारा। बेबायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुटा बायरिगुरि मोसौ बाजारखौ दिनै फिन बेखेवनानै होनाय जायो। बे मोसौ बाजारखौ रायजो राजाफोरा मोनफिननो हानानै गोबां गोजोननाय फोरमायदों आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।